हटेलफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसे साफ्रोमबो जोंनि बिटिआर रायजोनि बिदा फंबाय आरो आदा बाजै गासिनिसिमबो निउस नायग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं भैरबकुन्द ब्लकनि आन्दाराव नैबे आंनिनो पिसिडिसिनि सिङाव दिनै मोनसे बुहुत मेहेरगोनां हाबाफारि मेल जानानै थांदों। बेयो जोंनि थाखाय खोब बाख्नायथाव हाबाफारि। रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैनानै नैबे आंनिनो मिथिङाव मदद होफैदों। दिनै जोंहा नैबे बे हलावनो मोनसे जोंनि एलाबारि रायजो राजानि थाखाय मोनसे जोंनि आसाम सरकारनिफ्राय जि PMY जि बे न'खौ जों दिनै गोदानै लिस्ट लादों। आं बेखौसो खावलायनो लुगैदों जे सिगाङाव जायफ्रा सरकाराव दंमोन 17 बोसोराव बिथांमोना नैबे आंनि पिसिडिसि एलाबारि बे एलाबारियाव बिथांमोना खुनुदिन बेफोरबायदि मोनसे रायजोजों सावरायनानै रायजोफोरखौ लेंनानै बिथांमोना न'नि लिस्ट खालामनाय आं नुफेराखैमोन। बिथांमोना सोरबा गावसिनि मेम्बार सोरबा गावसिनि परियाल बिथांमोनजोंसो सावरायनानै बिथांमोननि न'आवसो थांनानै जि आसाम सरकारनि न' बे PMY बेखौ बिथांमोननोल' होयोमोन। दिनै रायजोफ्रा बिराद गोजोननाय फोरमायदों, मिनिदों, रंजादों, खुसि जादों जे जोंनि जे प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय सोलायनाय सरकार बेवहाय नोंथांमोना निस्सय सोलायहोमारदों होननानै दिनैनि जि हाबाफारि गोदान लिस्ट होनाय बेवहाय बिथांमोना जोंनिसिम मिनि खुसियै मेसेज होदों, जोंखौ बाख्नायदों। बेफोरबायदिनो खामानिखौ मावबाय था होननानै जों दिनै गासिबनिखौबो गोरिब गुन्द्राफोरनिखौ जोङो दिनै बेबायदिनो गोदान न'नि थाखाय जोङो लिस्टनि थाखाय ID नाम्बार बानायनो थाखाय जों मोनसे मास गेदारिं जोंनि प्राइमारियाव बा PCDCआव जों लेंहरजोबनानै जों बेफोरबायदि मोनसे सावरायनायनि गेजेरजों बा गाव सभा लानानै जों दिनै बयनोबो ID नाम्बार बानायनाय जासिगोन होननानै जों खोथा होदों। बेबायदिनो आं नुदों जे सिगांनि समाव डेभेलपमेन्टनि एसे खोथा बुंनो नागिरदों। सिगांनि समाव जोंनियाव 17 बोसोराव बिथांमोना 17थाबो अन्थाइ आं गारनायखौ नुनो मोनाखै। दिनै जों फैयै फैयै जोंनि UPPL राजखान्थि हान्जाया दासो 3 बोसोर आगानाव होदों। दिनै नैबे बे हलखौनो जोंनि मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द सारनि अननायाव जों मोनफुंनो हादों। आरो बेबायदिनो जोंनि थाखाय पन्सायत बा PCDCनि थाखाय बिथांमोना खुनुदिन सिन्था खालामामोन। जोंनि थाखाय दिनै जिरायनो थाखाय जोंनो PCDC अफिस होदों। बेबायदिनो आरो दिनै हरबावबाय नलेज सेन्टार। बेबायदिनो गोबां हान्था मेलायानो होन बा रायजोनि थाखाय मोनसे अनुस्थानानो होन दिनै जोंनि मानाव गेदेर CM प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों गोबां जोङो डेभेलपमेन्टनि खामानि जानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय मिडियाफ्राव बुंबाय थायो जे जोंनि जि BPFनि राजखान्थि हान्जा बिथांमोना बुंबाय थायो जे UPPL राजखान्थि हान्जाया जेबो खामानि दासिमबो मावनो हायाखै होनना बुंदों। नाथाय आं बुंनो लुगैदों जोंनि एलाबारि PCDCआव फै नायफै बिथांमोना जायफोर बिथांमोना दिनैसिम मोनसेबो UPPLखौ खामानि मावनो हायाखै होनना बुंदों बिथांमोना फै आंनि एरियायाव हाबफै। दिनै जेथिंबो खना खनला गामियाव हाबा मानो बिथांमोना जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि साइनबर्ड गायनायखौ मोनफ्रोमबो जायगायावनो नुनो मोनगोन। आं बेखौसो दिनै खावलायनो लुगैदों बिथांमोनखौ नायफै जोंनियाव हाबफै नायफै डेभेलपमेन्ट जादोंना जायाखै गामि गांखोआव हाबनानै नायब्लासो बिथांमोना मोनगोन। बेबायदिनो दाख्लैबावैसो जोंहा जोंनिनो गेजेरावनो जोङो एखे राइटनो जोङो सारखौ लानानै जोङो 7टा जोङो मोनसे दाख्लैबावैसो जोङो अपेनिं खालामदों। बेबायदिनो जोंनि MJ नरेगा थोरोबनिफ्राय जोङो उन्दै उन्दै गथ'फोर जेरावनाखि जोंनि गुदि शिक्षा लाग्रा अंगनबादि सेन्टार बिथांमोना बेफोरखौ खुनु दिन सानफेराखैमोन जे मोनसे बिसोरनो थाखाय मोजां सोलोंथाइ लानो थाखाय गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय बिथांमोननो मोनसे जिरायसालि बा मोनसे सेन्टार बा न' नांगौ बेखौ बिथांमोना खुनु दिन सानफेराखैमोन। नाथाय दिनै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव जोङो आंनि PCDCआवनो आङो मोनथाम PCDCआव अंगनबादि सेन्टार लुफुंनो हाबाय। बेखौ आं खोब मोजां मोनदों। लोगोसे बेबायदिनो मोनथाम आरो रायजोफोरनि थाखाय जोङो
गिर्जा बा अबेबा ब्रह्म मन्दिर बेफोरबायदियाव जोङो 3 कमिउनिटि टयलेटबो होदों। लोगोसे जोङो हान्था मेलाबो 2 बेखेवनाय जादों। बेबायदिनो रंगमोसनबो बेखेवदों जोङो, कमिउनिटि हलबो बेखेवदों। बेफोरबायदि गोबां सुबिदा माने जोंनियाव डेभेलपमेन्ट जागासिनो दं। आं बेखायनो खावलायदों जे BPF राजखान्थि हान्जाया जोंखौ खामानि बा डेभेलपमेन्टनि सायाव जेबो मावाखै, बिथांमोना ओरैनो खुगायावल' बुंबाय थादों होननाया बे एकदम नंखाय। आं दिनै स्पस्त' खोथाखौ बुंदों। जोंनि एलाबारियावनो नायफै, आरो बेलेगनिखौ आं बुंनो थाङा, बेलेगावथ' गोबां जाबावदों। जोंनि फिसा मोनसे एलाबारि जिथुनाखि PCDC, बेयावनो दिनै सानख'हायै खामानि जागासिनो दं। बिथांमोनखौ आं खावलायदों जे नोंथांमोना नायफै, हाब जोंनि डेभेलपमेन्टखौ माबायदि जादों।